हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदानै मोननैसो आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि देग्लाय 2024आव फैनो गोनां गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड एबा हांखुर जानानै दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर गिबि आपडेटखौ आं बेनि सायावनो होनो सानदों। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय जोबोरै एक्साइटेड जानाय मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि प्रिमियार श' जानो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर बे प्रिमियार श' जानो थांगासिनो जोंहा 7 अक्ट'बर 2024 खालार खालि कुहियार खुसि आगोमा आफादनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलनि कुहियार खुसि गेलेग्रा फोथाराव। ओमफ्राय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो 7 अक्ट'बर खालार खालि गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि बे ग्रेन्ड प्रिमियार श'आव बयबो बाहागो लाफैगोन। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय मैना आबुं बर' सावथुननि सायाव। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6 सिमखौथ' बयबो नायखांखाबायानो जानांगौ नङा होमबा लोगोफोर। आरो जाय बिथांमोना दायो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6 सिमखौहाय नायखांबायमोन दायो बिथांमोना पार्ट 7खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना जाय मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना दायो रिंसार ब्रह्म इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथाङा मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौबो अलरेडि आपल'ड खालामखाबाय लोगोफोर। आरो जानांगौ नोंथांमोना गोबाङानो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौबो नायखांबायानो। ओमफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन आरो दाबो नुवाखैमोन दायो नोंथांमोना रिंसार ब्रह्म इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथाङा पार्ट 7खौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय लोगोफोर। आरो जाय नोंथांमोना मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नायखांबाय नोंथांमोना नायना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो आसा खालामो रिंसार ब्रह्म इउटुब चेनेला मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन। ओरैनोथ' बिथांमोना सानथाम एबा सानब्रैनि गेजेरावनो पार्ट बाय पार्ट भिडिअफोरखौ आपल'ड खालामो। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।